मोजां आच्छा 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 सुइजारलेण्डआव सफैबाय सुइजारलेण्डआव सफैबाय सुइजारलेण्डआव फैनायखाय एसे मायाव मायाव सुइजारलेण्डआव सफैनायखाय मोजां मोनदों एम बिबान माब्रै मोजां सुइजारलेण्डआव सफैबाय दे मोजां दा दे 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 साबसिनसो साबसिन नुदोंलै एसे मायाव मायाव खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन नैबे मोनसे भिडिअआ मैयानि जिहेतु एनआइए जायफोर नांनानै थानाय गुवाहाटीनिफ्राय लाबोनाय बासनिफ्राय ओंखारनाय माखासे भिडिअ आरो बासनिफ्राय ओंखारनानै कर्टआवहाय हाजिर खालामखांनानै मोनसे लांफिननाय जेलाव सोहैफिननाय हाजिर खालामखांनानै सोहैफिननायनि मोननैसो भिडिअ फुटेज जिहेतु सुइजारलेण्डआव सफैनानै मोजां नांदों आरो सोरनिबा गावनि फिसाखौ नुनानै गोसो सिंजों गाबखांनाय आरो गावनि बिदाखौ लोगो मोननानै बा गावनि फंबायफोरखौ लोगो मोननानै गाबखांनाय माखासे भिडिअ फुटेज नैबे आं दिनै जेबो बुंथ'ला बेखौनो नोंथांमोननो एसे खोन्थानो सानदों No. सफैबाय दे दे सफैबाय मोजां जाना दं माथो दे जल्दी फै ओंखारबाय दं एम बिबान माब्रै मोजां दे थिगैनो दं सफैबाय दे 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 ओइ मोजां मोजां Ini maaf bisa. Bisa. Acha. Oh, deh. Malam ini
मोजां दे औ थेंक इउ थेंक इउ थेंक इउ Hey, ya, Pak. Ada. Fungbai. Moजां? दे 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 दे. Hey, moजां दा? दे दे दे. Anh có nunggu dah? Oh, deh deh. Wah, pakai lah, pakai. Bos. Bos, moजां दा? Deh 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 deh. साबसिन नुदोंलै एसे. मायाव? Thank you, thank you.